चिरांनि सापागुरिनिफ्राय लानानै भारत भुटान सिमना साखाथि मालिबिटासिम थांनाय लामानि हालोदा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन महर लादों। जायनि जाहोनाव हान्थामेला खालामनायाव जेंनायाव गोग्लैदों। सापागुरिनिफ्राय मालिबिटासिम थांनाय लामाया हान्थामेला खालामनायनि थाखाय गोनांथार दोंसे लामा। बे लामाखौ थाबैनो लुफुंना होनांगौनि दाबि खालामदों 14 नं निसिमा बियाबनि एमसिएलए जेम्स बसुमतारीजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफोरा। एमसिएलए जेम्स बसुमतारीया अजद होना बुंदों दि इउपिपिएल सरकारा मावनो होनना खोथा होनाय बायदि खामानि मावाखै। सापागुरिनिफ्राय मालिबिटासिम थांनाय लामाखौ थाबैनो लुफुंना होनांगौनि गोख्रों दाबि खालामदों एमसिएलए जेम्स बसुमतारी बिथाङा। जोङो दा नै आमटेकानि लकेल जोंनि बुद्धिजीबिफोर आरो रायजोफोर पाब्लिकफोर जोंनि ब्लकनिबो प्रेसिडेन्ट दङ, बेयाव दंजोबो। नै नोंथांमोना नायदो, रायजोफोर नायदो, बयबो सारा बिटिसिआव नायदो जे सापागुरिनिफ्राय जेनाखि मालिबिटा लामा, बे लामाया आसाम मालाजों मावनो थांगासिनो दं, खिन्थु माला मावगोन, माब्ला मावगोन आङो एसेमब्लियावबो सोंबाय आरो दाखालि 25 तारिख एप्रिलाव आङो सोंदोंमोन, मानगोनां सिएम प्रमद बिथांनिसिम आं सोंदोंमोन जे आसाम मालायाथ' जोंनि आमोलावनो सेंसन जानाय, बै समावनो सेंसन जानाय, दा सेंसन जानाय हिसाबै एसे गेदेर एमाउन्ट, लामायाबो गोलाव हिसाबै एसे सम लागोन खामानिखौ। बिनि सिगां जे जोंनि सापागुरिनिफ्राय मालिबिटासिमनि जेसेबां मानसिफोर दङ, बियो जिहेतु जोंनि दाव बिखा लामा, बेजों नङाब्लानो जोंहा जेबो जाया। हस्पिटाल होन, बिजनेस होन, हान्था मेला होन, स्कुल होन, गासैबो बे नङाब्लानो जोंहा जेबो जाया। बेनिखायनो बेखौ माबा मोनसे खालामोब्ला मोजां जायो नामा होननानै आङो रायजोनि जानानै, पाब्लिकनि रिप्रेजेन्टेटिभ जानानै आङो खावलायदोंमोन। बे समाव सिएम बिथाङा बुंदों जे बेखौ निर्देश होखानाय दङ, जुदि खालामाखैबा एब्रौहाय खम समनि गेजेरावनो बेखौ मटरेबल खालामनायनि बेबस्था खालामनाय जासिगोन होननानै बुंदों बिथाङा, खोथा होदोंमोन। खिन्थु दिनै रायजो राजाफ्रा आंखौ सोंदों, मानगोनां बिथांमोना आंखौ बुंदों जे आमटेकायाव आङो फैदोंमोन, जे नोंथाङा सासे पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै बुंदोंना बुङाखै एसेमब्लियाव होननानै सोंनायाव आं बिथांमोननो दिनै खोन्थादों। दा बे निउसनि गेजेरजों आङो खावलायदों जे इउपिपिएल गभर्नमेन्टआ जे बिसोरो जेरैबायदि मावनो होननानै बुंदों, मावनो हायाखै, आरो बे जर'जिन्न जेनाखि लामा अबस्था, बेयाव खुनु पार्टिनि खोथा गैया। जेनेरेल जिहेतु लामा गभर्नमेन्ट हिसाबै मावनांगौ, बिथांमोना दायित्व दं हिसाबै आसाम माला लामाया जिहेतु एसे मावबोगासिनो दं, खिन्थु नैबे लामाखौ जाहाथे मटरेबल खालामो, गोबां उसुबिदा जाबाय होननानै बिथांमोना खावलायदों। आरो आंबो दिनै रायजोनि जानानै आङो डिमान्ड खालामदों।